दासिमबो नैबे टाइटेलाव नुबाय थानाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअखौ नोंथांमोना दासिमहालागै फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन, बेनिखायनो नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखैनो जोबजासिम नायनो नांगोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनाव बुंनानै होगोन। लोगोफोर, चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। लोगोफोर, बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि गोदान आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों लिपस्टिकनि दागोना। बियो मोनसे गोदान बर' शर्ट फिल्म। लोगोफोर, दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान बर' शर्ट फिल्मखौ नायनानै लानो हागोन। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों सुबर्णा बसुमतारी, रिंसार ब्रह्म आरो मनीषा मुसाहारि। बे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामबाय आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों जतेन सिंह नार्जारी आरो नैबे भिडिअनि कनसेप्ट डिरेक्शनानो जादों सुबर्णा बसुमतारी। बे भिडिअनि केमेरायानो जादों निजोम आरो एडिटिंआनो जादों सुबर्णा बसुमतारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमबो नायाखै अब्ला बिथांमोननि इउटिभि स्टार गल्ड इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैनो हागोन आरो आं बिथांमोननि बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनावबो होनानै दोनगोन। नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनानै आरो बिथांमोननि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हैदो। लोगोफोर, नोंथांमोना बिथांमोननि बे भिडिअखौ मोजां मोनोब्ला बिथांनि चेनेलाव थांनानै भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हैदो। गोजोननाय मोनगोन। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलाव बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट मोनबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव क्लिक खालामनानै ला। होनब्लासो नोंथांमोना जेब्ला आं गोदान भिडिअनि आपडेट होगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुगोन। बिदिब्ला लोगोफोर, बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना थाब थाब नायबाय थानो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो शेयार खालामदो। बिदिब्ला बे भिडिअआ बेखिनियानोसैमोन।